बर' फिसा हिसाबै जों बयबो खौसेखौ लुबैयो नाथाय खौसे लुबैमालाय मा जानो गोबां बाथ्रा दं दिनै खौसे जानांगौ खौसे जानांगौ खौसे जानांगौ होनबानो माने जाया रायजोफोर दिनै ससियेल मिडियायाव माने बुंबाय थाबानो जाया दा प्रेक्टिकेलि जुदि खामानिखौ मावनो हायोब्ला जोंनि बर' फिसाफोरनि थाखायनो मोजां आरो खिन्थु जोङो माखासे बाथ्राफोरखौ गोसोखांनांगोन जाय सम जाय बोथोरखौ UPPL दोलोआ लाबोदों जों बेखौ बावनायाबो मोजां होननानै साननांगोन रायजोफोर दा मोनसे समाव जेब्ला सरखार दानायनि मोनसे सुजुग आरो सुबिदा फैदोंमोन मोननै दोलोखौ गोरोबहोनायनि मोनसे सुबिदा फैदोंमोन दिनै बै सुबिदाखौ UPPL दोलोआ नेवसिनानै BPF दोलोखौ थेर बेथेर खालामनो होननानै BPF दोलोखौ जोबस्रांहोनो होननानै दिनै बिथांमोना सोरजों लोगो जानानै सरखार दायामोन BJP पार्टिजों लोगो जानानै बिथांमोना सरखार दादोंना दायाखैमोन रायजो राजाखौ दा बैफोरखौ जुदि नोजोर होयोबा सिन्था खालामोब्ला दिनैनि दिनाव नैबे खौसेथि होननाय जेनाखि सोदोब बे सोदोबखौ लाबोयानो मोजां जाय समाव हाग्रामा महिलारी बिथाङा बारंबार 2020 मायथाइयाव जेब्लानाखि मोननै दोलोनि गेजेराव गोरोबलायनानै सरखार दानायनि बाथ्राखौ बुंदोंमोन हाग्रामा महिलारी सार बिथाङा नाथाय बै समाव सोरबा UPPL दोलोनि सोरबा एबसुनि बिथांमोना खोनासंदोंमोन नामा रायजो राजाफोर खोनासङाखैमोन बे समाव बिथांमोना सानदोंमोन दिनै हाग्रामा महिलारी सारजों जुदि गोरोबलायनानै जुदि सरखार दायोब्ला दिनै बिथांमोना मोननैखौ लानानैसो सिन्था खालामनानै नैबे मोननै रिजनेल दोलोजों माने गोरोबलायनो हायाखै माने आसल खार'ना बेसो नङाब्ला दा दिनैबो बै समखौनो जों सिन्था खालामोब्ला दिनैनि नैबे समाव जेसेबांखि खौसेथिनि बाथ्रा बुङा माने बे जेबो खामानियाव गैया रायजो राजाफोर जाय गाज्रि समखौ दिनै UPPL दोलोआ बुथुमनानै होदों जोंनि बर' फिसाफोरनि गेजेराव दा जोंनि बर' फिसाफ्राबो दिनैखौ इजिलि साननाया मोजां नङा बेनिखायनो आंनि साननायब्ला जे समखौ UPPL आ लाबोदों दा बै समखौबो BPF दोलोआ लाबोनानै बिथांनि दोलोखौ थेर बेथेर जोबस्रांहोनायनि मोनसे पलिटिकेल माने राजनितिक माने खालामनाया मोजां गोबां बाथ्रा सानोब्ला जों थांनाय समखौ गोसोखांनानै माने गोसोफोरखौ गाज्रि मोनो मानो गाज्रि मोना गाज्रि मोनो दिनै जुदि जोंनि गेजेरावनो जुदि मोननै रिजनेल दोलोआ जुदि गोरोबलायनानै सरखार दायोब्ला बे BTCआ बेसेबां डेभेलप जागौमोन बेसेबां उन्नति जागौमोन जोंनि बर' फिसाफ्रा बेसेबां माने सिगां लामाजों आवगायगौमोन दा दिनै बिथांमोना BPF दोलोखौ थेर बेथेर खालामनो होननानै दिनै BJP दोलोजों बिथांमोना सरखार दाबाय अब्लानो दिनै बिथांमोना मिथिबाय BJP दोलोआ मा बुस्थु दिनै BJP दोलोआ बर' हारिखौ गोजौ लामाजों लांनायाव मदद होयो ना बर' हारिखौ मोनसे फोजोबस्रांनायनि लामाजों लाङो बुहुमनि बयबो हारि माहारिफोरजों गिजानाय बे बर' हारि जाय समाव खौसे जानानै जाथिनि मोनथायनि थाखाय नांनो ओंखारदोंमोन बे समाव बुहुमनि बयबो हारि माहारिफ्रा जोंनि बर' हारिखौ गिदोंमोन आरो गिजानाय नैबे हारि जादोंमोन आरो दा जेब्लानाखि जोंनि बर' माहारिफोरनि जेनाखि आफादफ्रा दिनै बेन जाबाय दा बै बेन जानायनि उनाव दिनै जोंनि जेनाखि बर' हारि माने रावबो गिनायाव गैला आरो रावबो सनमान होला दिनैनि दिनाव दा बै सम आरो बोथोरखौ सोर लाबोखो दिनै बिटिआर सान्थि सुक्ति लाबोनायनिफ्रायनो दिनै बे अबस्थाया जादों जायनि थाखाय बै समखौ जोङो बुंनो हायो प्रमद बर' बिथाङानो दिनै नैबे जोंनि बर' फिसाखौ नासयनायनि जे बोथोर बे बोथोरखौ दिनैहाय लाबोदों होननानै जों बुंनांगोन आरो खौसे दिनै खौसेखौ लानानै गोबां इउटुबारफोर गोबां रायजो राजा बिथांमोना बुंबाय थादों खौसे जानांगौ खौसे जानांगौ खौसे जायोब्ला माने मोजां खिन्थु बोरै खौसे जागोन आं बेखौसो दिनै एसे माने सिन्था खालामदों आरो गोसोआव दिनै खौसे जानो थांनायनि सिगां सिन्था खालामनांगोन बबे दोलोखौ जों बासायगोन BPF दोलोखौ बासायगोन ना UPPL दोलोखौ बासायगोन दा बै मोननै दोलोखौ बासायनानै मा रोखोम
खौसे जागोन जों बेखौ सिन्था खालामनांगोन। दा खौसे जानायनि बिथिङाव बबे दोलोआ थागोन, इउपिपिएलआ थागोन ना बिपिएफआ थागोन, नङा होमब्ला? जों बेखौ सिन्था खालामनांगोन। जिखुनु हक रायजो राजाफोर खौसेनि बेन्दोङाव गोग्लैथ'नो नाङा। मोजाङै गाव गावनि दोलोखौ गोख्रों लामाजों लांनो थाखाय आवगायलांबाय था। दिनै फाइनालनि जेनाखि इउपिपिएल दोलो प्रमद बर' बिथांनि सरखार, दिनै बिथांमोना 75% पेरालाइसिस जानाय बायदि बिसिनि अबस्थाया जाखाबाय आरो रायजो राजाफोर दा बेखौनो सिन्था खालामनांगोन दिनैनि दिनाव। माने जाय समाव बिथांमोनहा दिनै नोरजिया सम, बै नोरजिया समावसो पिएफ दोलोनि मदद नागिरनानै खुनु लाब गैया आरो सम आरो थासारिफोरखौ सिन्था खालामहरोब्ला। दिनै जाय समाव बिथांमोनहा हाखराव गोग्लैनायनि सम, बै हाखराव गोग्लैनायनि समावसो दिनै बिथांमोना बिपिएफखौ जुदि बोखांनो हांख्रायोब्ला दा बेखौ मदद होजागोन ना मदद होजाया बेखौ माने बिपिएफ दोलोनि गिदिर इन्टेलेक्सुयेल बिथांमोना सिन्था खालामगोन आरो। ओंखायनो जों सापर्टार बिथांमोना माने साइलेन्टलि थानाया मोजां। माने आंनि मथेबाथ' माने बेफोरो जाथावखाय आरो माब्लाबाबो जानाय नङा। दिनै जायोब्लाबो फाइनालि माने अनेक गोनो गोथो जागोन आरो सरखार दानायनि बेलायाव। आरो मा होनो बै गादिखौ लानानैबो अनेक सिन्था धारना खालामनांगोन आरो दा माने अंखआनो मिलायखाया आरो दिनैनि दिनाव।